Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं दिनैनि बे भिडिअआव थांनाय 2018 मायथाइयाव जालांनाय P&RD नि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजादनि सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों। आं थांनाय भिडिअआव पार्ट 1 आव 1 नम्बरनिफ्राय 30 नम्बरसिम गासै मोन 30टा क्वेश्चन्सफोरखौ सल्भ खालामखांबाय आरो दिनैनि बे पार्ट 2 भिडिअआव आङो 31 नम्बरनिफ्राय 53 नम्बरसिम सोंलुफोरखौ सल्भ खालामनाय जागोन। आसा खालामो भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो जोबजासिम मोजाङै मोजां नायलांगोन। फैदो बिदिब्ला जोङो नायलांदोनि। दिनैनि भिडिअनि सेथि नम्बरा जाबाय 31 नम्बर। थांनाय भिडिअ आङो 1 निफ्राय 30 सिम सावरायदोंमोन। दिनै आङो 31 नम्बरनिफ्राय सल्भ खालामनो लानाय जादों। स' 31 नम्बर एबा गिबि सोंलुआ जाहैबाय डिउरिं सलार इक्लिप्सनि समाव थामहिनबा सान मन'नाय समाव मा कन्डिशनाव सान मन'नाय जायो नै बेवहाय अपसन नायदों। The earth comes in between the sun and the moon. The moon comes in between the sun and the earth. The moon comes exactly halfway between the earth and sun. The sun comes in between the earth and the moon. So correct option is B number. माने during the solar eclipse, the moon comes in between the sun and the earth. माने सान मन'नाय समाव अखाफोरा सान आरो बुहुमनि गेजेराव फैयोनो। जेब्ला माने सान आरो अखाफोरा गावनि गयख लामाजों गिदिंबाय थायो। रोटेशन आरो रिभलिउशननि जाहोनाव मा जायो गिदिं गिदिं सोलायनायाव सोलाय पजिशनफोरा सोलायबाय थायो। जेरैहाय नै जों मोनसे एग्जांपल जों क्लियर जागोन। नैबे जाबाय सान आरो नै जाबाय मुन आरो नै जाबाय मा आर्थ। नैबे जेब्लानाखि मुना आर्थ आरो साननि गेजेराव फैयो अब्लानो बेखौ जोङो सलार इक्लिप्स होननानै बुंनाय जायो बा सान मन'नाय। साननि सोरां रोदाया जिहेतु अखाफोराव नांथाबाय नालाय बुहुमाव लागि मोनहैयासै ओंखायनो बेखौ मा होनना बुंबाय सान मन'नाय होनना बुंनाय जायो। जोबोर गोसोआव लानो गोनां। 32 नम्बर सोंलुआ जाबाय which of the following is the main constituent of biogas? गाहायाव नाय बबे मोनसेया बायोगेसनि मोनसे थादेरसा। बहाय मोनब्रै अपसन नायदों मिथेन एन्ड कार्बन डाइ अक्साइड, मिथेन एन्ड कार्बन मन'अक्साइड, हाइड्रोजेन एन्ड कार्बन डाइ अक्साइड, ब्यूटेन एन्ड कार्बन डाइ अक्साइड। स' कारेक्ट अपसना जाबाय मिथेन एन्ड कार्बन डाइ अक्साइड। जे मिथेन जानांगौ। स' मोनथाम गेसजों दाजायो बायोगेसआ। बेयाव जाबाय मिथेन, कार्बन डाइ अक्साइड आरो हाइड्रोजेन। स' हाइड्रोजेनाथ' अपसनाव गैया नालाय स' कारेक्ट अपसना जागोन मिथेन एन्ड कार्बन डाइ अक्साइड। बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 33 नम्बर which one among the following is the richest source of vegetarian proteins? गाहायाव होनाय बबे मोनसेया भेजिटेरियान माने प्रटिन्सनि एकदम माने सोर्ससिन रिचेस्ट सोर्स गोबांसिनै भेजिटेरियान प्रटिन्सखौ बबे मोनसेनिफ्राय मोननाय जायो। स' कारेक्ट अपसना जाबाय सयाबिन। बिन हारिनि मैगंनिफ्राय बांसिन मा मोनो भेजिटेरियान प्रटिन्स मोननाय जायो। बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 34 नम्बर। 34 जाबाय द एक्रोनिम HTML स्टेन्ड्स फर। माने HTML नि बे कम्पिउटारनिफ्राय लानाय जादों। HTML नि आबुं मुङा जाबाय मा हाइपारटेक्स्ट मार्कआप लेंगुवेज। गोसोआव लानो गोनां जोबोर हाइपारटेक्स्ट मार्कआप लेंगुवेज। H जाबाय हाइपार, ओमफ्राय T जाबाय टेक्स्ट, M जाबाय मार्कआप, L जाबाय लेंगुवेज। हाइपारटेक्स्ट मार्कआप कम्पिउटार बानायनाय जादों। बेखौ माने वेब पेज बानायनो थाखाय माने डिजाइन खालामनो थाखाय बे लेंगुवेजखौ बाहायनाय जायो। बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै। 35 नम्बर सोंलुआ जाहैबाय which one of the following is not a computer language? गाहायाव होनाय बबे मोनसेया कम्पिउटारनि राव नङा होनना बुंदों। स' कारेक्ट अपसना जाबाय लटास। बेसिकआबो कम्पिउटार लेंगुवेज, कबलाबो, फर्ट्रेनाबो। स' कारेक्ट अपसना जाबाय लटास। आरो 32 नम्बर सोंलुआ जाबाय अल फर्मुला इन एक्सेल स्टार्ट्स विथ। गासैबो फर्मुलायानो एक्सेल प्रग्रामाव जागायो माजों जागायो इकुवेल साइनजों। जेब्लाबो इकुवेल साइन होनांगौ फर्मुला। कम्पिउटाराव माने एक्सेलाव माबा मोनसे फर्मुला सोनोब्ला जेब्लाबो मा इकुवेल साइनखौ होग्रोनांगौ जायो। बेनि उनाव 33 नम्बर सोंलुआ जाबाय The file extension used for Microsoft PowerPoint slideshow files. ने फाइल एक्सटेंशना Microsoft PowerPoint नि फाइल एक्सटेंशना मा होनना बुंदों। The file extension used for Microsoft PowerPoint slideshow files is माने PowerPointआव जायखिजाया मोनसे फाइलखौ सेभ खालामबा बेहा मोनसे एक्सटेंशन थादेरो होदेरो। जेनेबा आं मोनसे खालामबाय PowerPointआव मोनसे फाइलखौ सेभ खालामबाय बि नाम होनानै। अब्ला बेखौ फाइल सेभ खालामखांनायनि उनाव जोङो नुगोन जे मा जागोन बेयो मा हिसाबै सेभ जादों b.ppt थारमाने पावारपइन्ट। जों सिनायखाबाय जे फाइलखौ नुबानो सिनायबाय जे बेखौ बे फाइला पावारपइन्टआव बानायजानाय।
स' बे जाबाय नैबे जाबाय एक्सटेन्ड खालामो अट'मेटिक एक्सटेन्ड खालामो डट पिपिटि आ बा कारेक्ट अपसना जाबाय बेनो डट पिपिटि आ बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 32 नम्बर सोंलुआ बाय' स्टेन्ड फर बाय'सनि आबुं ओंथिया मा बाय' स्टेन्ड फर मानि थाखाय स' कारेक्ट अपसना जाबाय बियाव जाबाय बेसिक आइआव जाबाय इनपुट अ जाबाय आउटपुट आरो एसआव जाबाय स्टेन्ड स' बाय' स्टेन्ड फर बेसिक इनपुट आउटपुट सिस्टेम कारेक्ट अपसन कम्पिउटारनि बेबो बेनि उनाव दिनैनि भिडिअनि गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 39 नम्बरा जाहैबाय हुइच साइन्टिस्ट रट ए बुक कल्ड ए ब्रिफ हिस्टरि अफ टाइम सोर बिगियानगिरिया ए ब्रिफ हिस्टरि अफ टाइम होननाय लेखाखौ लिरदोंमोन जोबोद इम्पर्टेन्ट फेमास लेखा बे गांसे स' बेयो स्टेफेन हकिंआ लिरदोंमोन स्टेफेन हकिंआ सासे साइन्टिस्टमोन बिथाङा बे लेखाखौ लिरदोंमोन आरो बिथाङा माब्ला पाब्लिश खालामदों बेखौ 1988 मायथाइयाव पाब्लिश खालामदोंमोन जोबोर गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 40 नम्बरा द नबेल प्राइज इज नट गिभेन इन द फिल्ड अफ नबेल प्राइजखौ नबेल बान्थाखौ बबे मोनसे आयदायाव होनाय जाया स' कारेक्ट अपसना जाबाय मेथामेटिक्स लिटारेचारावबो होनाय जायो इक'नमिक्सआवबो होनाय जायो केमिस्ट्रियावबो आरो बिदिनो पिसावबो गुबुन गुबुन आयदायाव होनाय जायो नाथाय मेथामेटिक्सआव नबेल बान्थाखौ होनाय जाया जोबोर गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 43 नम्बर Which of the following is a biodegradable waste गाहायनि बबे मोनसेया biodegradable waste नो बहाय मोनब्रै अपसन दङ एलुमिनियाम कैन्स प्लास्टिक्स किचेन वेस्ट DDT स' कारेक्ट अपसना जाबाय किचेन वेस्ट किचेनाव गारजानाय जा वेस्ट जेरै मैगं थाइगंनि वेस्ट बायदिसिनाफोरा मानो बाय'डिग्रेडेबलाव गोग्लैयो बाय'डिग्रेडेबल वेस्टआव जोबोर गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 40 नम्बर जाबाय द क्लिनेस्ट फसिल फुएल इज बैनिसाय गोजोंसिन साफासिन फसिल फुएला खामग्राया मा होनना बुंबा नेचारेल गेस गोसोआव लानो गोनां बेनो जाबाय क्लिनेस्ट फसिल फुएल जोबोद इम्पर्टेन्ट आनजादाव फैबाय थायो कम्पिटिटिभ आनजादफोराव फैबाय थायो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 43 नम्बरा जाबाय द केपिटेल सिटी अफ उत्तरांचलनि केपिटेल सिटीया मा देहरादुन जों गोबाङानो मिथिगौ देहरादुनानो जाबाय केपिटेल सिटी अफ उत्तरांचल बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै 44 नम्बरा जाबाय ए प्लेन मिरर प्रडिउसेस मोनसे सिदा प्लेन खंख्रा नङा बेयो खेंस्ला माने आयना नङा प्लेन मिररा मा प्रडिउस खालाम माबायदि इमेज प्रडिउस खालाम बेखौ होनाय जादों भार्चुअल एन्ड इरेक्ट इमेज एन इमेज अफ द सेम साइज लेटारेलि इनभार्टेड इमेज आरो मा अल अफ द एबव स' कारेक्ट अपसना जाबाय अल अफ द एबव बे मिररा नै भार्चुअल इरेक्ट जायो इमेजफोरा एन इमेजआ सेम साइज जायो इनभार्टेड इमेज जायो स' गासैबो कारेक्ट स' कारेक्ट अपसना जाबाय डी अल अफ द एबव बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 45 नम्बरा द एसआई इउनिट अफ इलेक्ट्रिक कारेन्ट इज इलेक्ट्रिक कारेन्टनि एसआई इउनिटआ जाबाय मा बबे मोनसेया एम्पारा जाबाय इलेक्ट्रिक कारेन्टनि एसआई इउनिट जोबोर गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 42 नम्बर सोंलुआ जाबाय द लिस्ट काउन्ट अफ ए मिटार स्केल इज माने मिटार स्केलनि बयनिख्रुइबो दुइसिन साननाया फिसासिन साननाया मा होनना बुंबा 1 mm मिलिमिटारनि उनावसो जों सेन्टिमिटार मोनो बेनि उनावसो मिटारनि उनावसो किल'मिटार नङा होमबा स' कारेक्ट अपसना जाबाय बी 1 मिलिमिटार बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलुखौ नायलायनोसै 47 नम्बर सोंलुआ जाहैबाय 47 नम्बरा जाबाय थार्मोमीटर इज ए डिवाइस यूज टू मेजर थार्मोमीटरखौ मा सुनो थाखाय बाहायनाय जायो होनना बुंदों मा डिभाइस बेयो स' टेम्पारेचार बिदुं सुनो थाखाय थार्मोमीटरखौ बाहायनाय जेब्ला मानसिया लोमजायो बिनि टेम्पारेचारा बेसेबां दङ बेखौ सुनो थाखाय मा थार्मोमीटरखौ बाहायनाय जायो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 42 नम्बर सोंलुआ जाहैबाय द स्टार ट्विंकल इन द नाइट बिकज हाथरखिखौ जों गोजों नुयो मानोना मा जाहोनाव जों हाथरखिखौ गोजों जोंनाय नुयो स' बेवहाय मोनब्रै अपसन होनाय जोङो द इमिट लाइट इन्टारमिटेन्टलि द स्टार्स एटमस्फेयार एबजर्ब लाइट इन्टारमिटेन्टलि द आर्थ्स एटमस्फेयार एबजर्ब लाइट इन्टारमिटेन्टली द रिफ्रेक्टिव इंडेक्स अफ द एयर इन द एटमस्फेयार फ्लुइड्स स' कारेक्ट अपसना जाबाय डी द स्टार ट्विंकल इन द नाइट बिकज द रिफ्रेक्टिव इंडेक्स अफ द एयर इन एटमस्फेयार फ्लुइड्स बेनो जाबाय कारेक्ट अपसन गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाहैबाय 49 नम्बरा हु डेभेलप द फार्स्ट थार्मोमीटर गिबियाव थार्मोमीटरखौ सोर डेभेलप खालामजेनदोंमोन स' कारेक्ट अपसना जाबाय गेलिलिय जोबोर गोसोआव लानो गोनां 50 नम्बर सोंलुआ जाबाय
एनिमेल निउट्रिशन इज एनिमेल निउट्रिशना जाबाय मोनसे मा इयाव मोनब्रै अपसन दं अटोट्रफिक हेटेरोट्रफिक हलोजइक आरो साप्रोफिटिक स कारेक्ट अपसना जाबाय हेटेरोट्रफिक हेटेरोट्रफिकआ जाबाय एनिमेल निउट्रिशन इज हेटेरोट्रफिक गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 51 नम्बरा जाबाय which of the following white blood corpuscles produces antibodies which of the following white blood corpuscles produces antibodies so बेनि कारेक्ट अपसना मोनब्रै अपसन जों दो न्यूट्रोफिल लिम्फोसाइट मोनोसाइट आरो मा बासोफिल सो कारेक्ट अपसना जाबाय लिम्फोसाइटआ जाबाय बेनि कारेक्ट अपसन साइन्सनि गोसोआव लानो गोनां बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय 52 नम्बर सोंलुआ जाबाय who won the gold medal in Commonwealth Games 2018 badminton women single माने 2018 नि बैडमिंटन वुमेन सिंगलाव कमनवेल्थ गेम्सनि बैडमिंटन वुमेन सिंगलाव सनानि बान्था मोननाया सोरमोन स कारेक्ट अपसना जाबाय सानिया नेहवालानो माने 2018 नि बैडमिंटन वुमेन सिंगलाव कमनवेल्थ गेम्सआव गोल्ड मेडल मोनदोंमोन बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुआ जाबाय दिनैनि बे भिडिअनि जोबथा सोंलुआ जाबाय 53 नम्बर which film is the winner of the best feature film award of 65 National Film Award 2018 2018 मायथाइनि 65थि नेशनल फिल्म एवार्डआव बेस्ट फीचर फिल्म हिसाबै विनार जानाया सोरमोन मा फिल्मआ बेस्ट फीचर फिल्म एवार्ड मोनदोंमोन गाहायाव होनाय बबे मोनसे फिल्मआ बेस्ट फीचर फिल्म एवार्ड मोनदोंमोन स कारेक्ट अपसना जाबाय ए भिलेज रकस्टार्स जोबोर गोसोआव लानो गोनां स दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबा प्लिज खेबसे लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुना हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं